फाइनाली जाबाय ना सिरि थिरि गासिबो जाजोब्बाय बर्तमान खामानियाखौ गैथ'ला गासिबो सिरि थिरि होनाय माखे जाजोब्बाय फाइनाली बेयो जानो थांबाय एख' खामानि गैथ'ला बर्तमान मिस्ट्रिफोरनि जेबो खामानि गैथ'ला दायो फ्राय खामानिया जोब्बाय जोंनिया नै गोजौनिफ्राय गासिबो खामानिया जोबजोब्बाय आरोना दा मिस्ट्रि माखायाबो दिनै न'आव थांसिगोन लोगोसे गासिबो जोंनिया बे खामानि माखाया जोब्बाय दरजा सरजानि खामानियाबो दरजानि गासिबो जोब्बाय नै आरो टाक्सार जागोन ना बे टाक्सार जागोन ओमफ्राय नै दरजा माखाया लगायजोब्बाय दरजा माखाया जोबजोब्बाय बेफोरबायदि होदो आरोना आरो गोबाव लाबायोहाय मथा मथि नै गासिबो कमप्लिट ओजा ग्रिल होनाय दं सब फिनिश ओमफ्राय दायो मोननै खामानि दंबावोहाय गोजौआव नै बेहाय सिलिं जागोन बेनिफ्रायहाय पुटिं दानगोन कालार जागोन कालारखौ एक्सुवेलि गाबोन फैनो नागिरदों मिस्ट्रि माखाया कालार मिस्ट्रिया गाबोन फैगोन गाबोन फैनानै कमप्लिट खालामना गालांगोन जेब्ला जागोन अब्लाथाय मार मोजां नुसिगोन आरोना आरो पुटिं दाननाय लोगो लोगो बेफोरो मोजाङै समान जाजोबगोन बेफोरो जिबायदि नुदोंना बेफोरो समान होजाजोबगोन ओमफ्राय सिलिं होगोन नालाय बेहाय सिलिं होगोन आरोया सिलिं होबा आरो बांसिन मोजां नुबाय नै एसे काट मिस्ट्रि माखासे एसे लेथ्रा जालांदों बेखौ बस्थायाव सोबाय बस्थायाव सोनानै बेखौ गारहरगोन दायो ओमफ्राय नोंसोर जाखांबायबो संना जावनानै बेहायनो जायो बेहायनो थायो बेहायनो उन्दुयो नोंसोरनि बिल्डिं माखाया दिनै थांगोन इसोरबो थांगोन माने दिनै थांनो नागिरदों खिन्थु दायो टाइमा बुहुत जाबाय नालाय थाङाबो जानांगौ आं होनदों गाबोन फुङाव थां बड'लेण्ड गारि डाइरेक्ट बरपेटा मोनहैखागोन बरपेटा सिमलागुरियाव ओंखारनानै ओरैया मानास थ्रु थांनो होदो इसोरखौ अफिस गेस्ट हाउस बे जोबजोब्बाय गासिबो जोब्बाय दे गैला दे आंबो बेनिफ्राय बिदाय जानो हासिगोन आंहाबो रैखा मोनबाय ना बेसेबां गोबाव नांथाबना थाबाय बेनो बारे खस्थ' जाबाय बे मोनसे खामानियाव आरोना आरो मोनसे जायगायाव दङ बेनियाबो जाबाय फ्राय गोजाबो कालार आरो खिरखि दङ लगायनो लागा सेस लानजाय माखे थांसिगोन ना लानजाय होनबा मिन्थिखायो जोंनि रावजों इसोरखौ लानजाय होनबाथाय जोंल' बुजिखायो आरोना बरिया फिटिं खालामलांदो दे बरिया फिटिं खालामलांदो खिन्थु जोंनि मानसिनिनो आखाइनि हाबा इयो बारनायनि आइ लाभ इउ बाजार खाथिनि जोंना माबा काट मिस्ट्रि आइ लाभ इउ बाजारनि एकदम धुनियाके बस्ता तुम्हारे साथ फेलाई दिबा झुन के झुल आई दी भेजल शेष और फुट खरच जा काको नालागे तो लागबो र आरो এতিয়া কি বুলি কয় তুমি আজি যেনিবা গেলি মানসত কেতিয়া হমবি মানসত আজি গলা আৰু এই দৰবা দিলে ধৰক বাজতে এক দিন দুই দিন ৰেষ্ট ললো ধৰি ল সোমবাৰ ৰেষ্ট লবি দুই দিনটো সোমবাৰে थाखादा बुसु ओमफ्राय आरो मोनसे खामानि दंबावो बे जाहैबाय मानासाव जोंनि मानास गेटआवनो जोंनि जागा जोंनि मा जोंनि जायगा माबा माबि आरोना बेहाय जाबावगोन माबा बेहायबो गेस्ट हाउस दं बेखौ बानायनांगौ मानास सेकेन्ड गेटआव कत जाबे कमप्लिट जोबजोब्बाय नैबे जाहैबाय अफिस दे